बे समाव सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि रनुज पेगुआ गेदेर खौरां फोसावदों। आसामाव 2 बोसोरसिम टेट आनजाद खुंनाय नंला। 2 बोसोरसिम आसामाव टेट आनजाद खुंनाय नंला। सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि रनुज पेगुआ बे खौरांखौ फोसावदों। एलपि आरो इउपि फोरोंगिरिफोरनि थाखाय टेट आनजाद गोनांथिथार जागोन। बोसोरफ्रोमबो मिरु सरकारा खेबनैयै टेट आनजाद खुङो। मिरु सरकारा खेबनैयै सिटेट आनजाद खुंनायनि उनाव आरोबाव आसाम सरकारा टेट आनजाद खुंबावो। सिटेट आनजादाव उथ्रिनाय बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ होगोन आसाम सरकारा। बेनि थाखायनो आसामाव गोदानै टेट आनजाद खुंनाय जाला। बे समाव सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि रनुज पेगुआ गेदेर खौरां फोसावदों। आसामाव 2 बोसोरसिम टेट आनजाद खुंनाय नंला। 2 बोसोरसिम आसामाव टेट आनजाद खुंनाय नंला। सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि रनुज पेगुआ बे खौरांखौ फोसावदों। एलपि आरो इउपि फोरोंगिरिफोरनि थाखाय टेट आनजाद गोनांथिथार जागोन। बोसोरफ्रोमबो मिरु सरकारा खेबनैयै टेट आनजाद खुङो। मिरु सरकारा खेबनैयै सिटेट आनजाद खुंनायनि उनाव आरोबाव आसाम सरकारा टेट आनजाद खुंबावो। सिटेट आनजादाव उथ्रिनाय बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ होगोन आसाम सरकारा। बेनि थाखायनो आसामाव गोदानै टेट आनजाद खुंनाय जाला। क'क्राझार मख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मिडवाइफ्स एन्ड हेल्थ visitors काउन्सिलनि सिङाव एफिलियेटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम college of nursing. 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery कर्सनि सोलोंथाइखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय digital classroom, library facilities, computer laboratory, nursing foundation laboratory, community health nursing and nutrition laboratory, OBG pediatrics laboratory, free clinical science laboratory, clinical training आरो हस्टेलनि थाखाय four storied RCC residential building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम। आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 इयार्स कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ। आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 इयार्स कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो। प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो। जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ। कुवालिफिकेसना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेण्डारि पास जानांगौ। बिहेखे साइन्सबा साबसिन जायो, खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो। आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेण्डारि पास। एएनएम कर्सआ 2 इयार्स कर्स, जिएनएमआ 3 इयार्स कर्स।